हेल' लोगोफोर रैसुमै ब्रह्म इउटुब चेनेल बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। बेनिफ्राय जोङो दायो मंगलजरायाव थांनो नागिरदों लोगोफोर। मैयानि आद्रा लोखि फुजा जानो होननानै मंगलजरायाव माबायदि नायहैयाखै नालाय जोंहा नै दिनैसो रबिबार हाथाइजों मा रोखोम जायो होननानै जोङो नायनो ओंखारबोबाय लोगोफोर। बेनिफ्राय नैबेहाय जों लागोनि एलपि स्कुल आरो नै नायदो माबायदि। बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर, आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा। जोङो मंगलजरायाव थांनायनि सिगांनो बागानाव एसे हाबफैग्रोबाय। नै लोगोफोर, जोंनि बागान बियो। हनै थालिर दं, थालिर फिथाइ दङ, बेखौ नायफैदों आरो जों। सासे मानसिनोहाय फायखारनो जासिदोंमोन नालाय, बे फायखारखौ लांखो ना माखो होननानै दा माखासेखौ लांबाय आरो बियो। लोगोफोरजों दायो मंगलजरा सफैबाय आरो माबायदि नायलांबानो जाबाय। जायगाया नुवाखै नायदो जायगाया मंगलजरा थांनायाव बाजार नागिरनायाव। बाबु बै ससा हरलाय।